लाजिलायो दा आदा नोंसोरबो दाबो ना लाजिला लाजिले दा बाजेबो लाजिले दा दाख्लैथ' आथिमंगलाव बिराद मोसालायनाय नुखादों बिरादनो पास मोनजानाय आरो रायलायनाय जानाय औ बे जायगायानो खुलुमबाय लोगोफोर अब्ला भिडिअखौ नैबे हाइवेनिफ्रायसो जागायबाय दे लोगोफोर जोङो नैबेवहाय पेट्रल फिलिं स्टेशनाव पेट्रल पाम्पआव थाव सोदोंमोन थाव सोनानै दा थांसिगोन बाक्सानि बनगाव गामियाव लोगोफोर दे एसे गोबाङै फैखादों दिनैहाय थांग्राफ्रा आदाखौ सालायहोबाय नै ओमफ्राय मोजां सालायना सालायब्रा सालायोलै सालायनाया औ बा सिनेमा नायनाय बायदि आदै बेरे सालाय लादु जालायखाबाय उन्दुनो ओंखारबोबाय अ सिनेमा नायनायावसो जायो रायदिखौ ओमफ्राय फंबाय दं नै फंबाय सानसुमा ओमफ्राय सासे दंबा जायखिया जों थांबाय थानाय लोगोफोर नैबे शेल कम्पानि ना मा सोबाय थावाखौ दिनै जायखिया जोङो हाउलि एरियायावनो दं जानो हागौ नै गफिया दासो बाब डेन्जार नुदोंलै नोंखौ दिनै ओमफ्राय प्रग्रामाथ' जाहैबाय लोगोफोर जोंनि काथलिक धर्मनि दौरि एबा फादार जाया दा जोंनि बेंटल पारिसनि पारिस प्रिस्ट बिनि बिफानि सारादु बे हाबाफारियावनो जोङो थांगासिनो दङ हाइवे गाबसिनबाय जोङो नै हाइवे येस जर्निया एसे गोजान दिनैहाय एसे गोबावसैमोन आंबो गोलाव जर्नि खालामिया ओमफ्राय ज'दा एसे इन्टारेस्ट जायो इदिला लोगोफोर बेबायदिनो लामा गोजानहां नालाय बेफोरबायदि बुजिया जायै थांगासिनो दङ जों नै गारि फैयै जों दा मोनफैबाय पाठशाला लोगोफोर नैबे जाहैबाय पाठशालानि ओभारब्रिज बेनिफ्राय जों थांनांगौ जाहैबाय लेफ्ट साइड भुटान नामलां रोड लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे खोथा नागिरदों नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिफ्राय आं दसे सम लानि गाज्रि मोननो नाङा बेनो जाहैबाय नों सुबुंफ्रा मानि थाखाय मोजां जिउ खांगासिनो दं रां आरजिगासिनो दं बेनो जाहैबाय गेलेनाय सुबिदानि गेजेरजों अनलाइन एपनि गेजेरजोंहाय माने आरजिनानैहाय बिथांमोना जिउ खांगासिनो दं गोरलैयैहाय दा बे एपखौ गेलेनानै गोबां मानसिया रां खामायगासिनो दं थिग बेबायदिनो आंबो बे गेमखौ गेलेनानैहाय माने रां आरजिगासिनो दं बे आंनि बेवहाय फेभरेट गेम दङ जायखौ बुङो एभिएटरा आंनि थाखाय फेभरेट गेम मानो होनोब्ला बेयो जाहैबाय गोरलैयैनो बेखौ गेलेनो हायो इजि आरो बिनि गेलेनाया ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोनाबो जुदि गेलेनो गोसो जायोब्ला नोंथांमोना डाउनलड खालामनानै गेलेनो हागोन कमेन्ट पिनाव दङ लिंकआ आरो बेजों लोगोसे नोंथांमोना रेजिस्ट्रेसनावहाय जुदि आंनि प्रम' क'डखौ बाहायोब्ला नोंथांमोना मोननो हागोन 53,000 NPR ब'नास हिसाबैहाय थांसिगोन जों लेफ्ट साइड सा मोखां आरो गिदिर दङरा बेलाय बेयावनो साहा लोंलाङोना जों सम सम आंबो लोंबाय थायोमोन बहाय मोजां गाज्रि ना औ अब्ला जों सिबबाय भुटान थांग्रा लामा बासाव लिरनाय दं द किं अफ द रडनो माने लामानि राजा आरो बिसोरो होमब्ला जों मा जाखो फोरजा जों फोरजासो जाहैबाय आरो होमब्ला जों राजाखौ बानसिखांबाय नै फोरजाफ्रा बानसिखांबाय दा मोनफैबाय लोगोफोर सिमला बाजार हाजुवा अब्ला लोगोफोर भुटान मोनहांआवहाय ओरैबायदि मोजां जाफैबाय नै जायगायाबो लोक्षि बाजार ना माबा मोनबाय जोङो नै लोक्षि बाजार येस इन्ड' भुटान बर्डार 9 किल'मिटार सिगाङावहाय नै ओरै हाबानि ना मानिबा उलु लाला होनलांबाय अब्ला जों ओरै हाबनांगौसै नै बनगाव नैबेवहाय माबा होखादों नै मा होनो नटिस माबा होखादों डाइरेक्सन होखादों ओरै थांला भुटान मोनहैबाय आरो नामलां 9 किल'मिटार ओरै औ बेलाय येस बनगाव काथलिक चार्च जोंबो थांगासिनो दं लोगोफोरनो भिउसखौ माबायदि भिउआ माबायदि नुहुरदों दुब्लिबारि बर' गामि ओमफ्राय हाजो बनगाव एरिया हाबखाबाय मोनफैबाय जों नै फ्राय नैबेवबो मोनसे लास्ट डाइरेक्सन दङ नै डाइरेक्सन होनायनि ओमफ्राय ओरै हाबनांगौ जों 75 प्लाटिनियाम जुबिलि बे समाव आं इउटुब चेनेल स्टार्ट खालामजेननायावहाय नैबे गामियावहाय प्लाटिनियाम जुबिलि जानाय समावहाय माने भिडिअ खालामफैनाय जादोंमोन जागायजेननाय इउटिउबार लाइफखौहाय ओमफ्राय बे समावनो फार्स्ट टाइम आदा आलफ्रेड बसुमतारीखौबो लोगो मोनलायनाय जादोंमोन बे गासैबो बर' गामि आरो बर'जोब बे गामिया बनगावनि काथलिक गिर्जा बे मण्डलिया बिराद गिदिर ओमफ्राय बेवहाय गामिया बर'फ्रा एसे काथलिक जोब आरो बेलायनो फोरमाय गारिखौ ओरैबायदि सिङावसो दोननांबाय नै पार्किंआ
थारमाने लामा गुसेब दा ओमफ्राय पार्किं खालामनो जायगा गैया ओमफ्राय बिराद मानसिफोर जमा जादों नालाय स' बे जाहैबाय नै बनगाव गामिया बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय प्रग्रामा बैयाव नै फाराद दामेन मोननि न' हाबबाय जोङो सिङाव लोगोफोर जायगायानो गैले जानांगौ नै फुल बाहेरावबो सेर दोनजोबदों ओमफ्राय बाहेरावबो ओंखारबोनांबाय नै मानसिफ्रा जों ओरैनिफ्राय बाहागो लानांसिगोन उफाय गैया दे स' लोगोफोर दा बेयाव जागासिनो दं नै गोथार मिसा बुलि बावनाय जाय मानगोनां फादार दामियान बसुमतारिनि बिफा बिथांनि सारादुनि मुङाव बा बिनि जिउमानि थाखाय प्रेयार खालामनाय गोथार मिसा बुलि बावनाय गोबां मानसिफोर बाहागो लादों लोगोफोर नोंथांमोना नुगासिनो दङ नै बिराद गोबां जेरै बेफोरो जोंनि थाखाय प्रभु जिसु ख्रिस्टनि मोदोम आथै जानाय बादि गासैखौबो हागौ इसोरनि बिसागता जुवा नोंसोरखौ बोर होथों बिसोर गासैबो न'खरनि सुबुंफोरा बिबार बावग्रोबाय बे हाबाफारियावनो जोंना आदा आलफ्रेड ओमफ्राय बाजै नै दाबो गोदानैनो दं दिनै मोजाङै नायदो बाजैखौ ओमफ्राय आदायाबोथ' बिराद बेस्थ' होनदां दाबो जोबाखै एसे देखायदों मोजां माब्रै बाजै मोजां दिनै मोजाङै दिन्थिनो हाबाय आरो हाबायावथ' बिजि जायोमोन नालाय औ मोखांफ्रा खोबथेनाय माना औ नंगौथ' नंगौ बेबायदि आरो लाजिलायो दां आदा नोंसोरबो दाबो ना लाजिला लाजिले दा बाजैबो लाजिले दा दाख्लैथ' आथिमंगलाव बिराद मोसालायनाय नुखादों बिरादनो बेबायदि आरो गोरों दा औ थिगैनो दं खिन्थु माबा फैफेनाना सिक्राव खान लाजिदोंमोन ना बाजैया बेबायदि आरो जायखिया मोजां मोनबाय लोगो मोननानै बाव ग्रोबनो ओमफ्राय आदा आलफ्रेड मोनसे खोथा फार्स्ट टाइम आं नोंखौ लोगो मोननाया
नैबे जायगायावसो लोगो मोनदों बे जायगायाव प्लाटिनियाम जुबलियाव प्लाटिनियाम जुबलि बेनिफ्राय बे गामियाव 140टा फेमिलिस दङ गासिबो ख्रिस्टान जोब आरो 100% ख्रिस्टान ओमफ्राय बेबो केथलिक आरो बेयो ओमफ्राय बे गामिनिफ्राय सानै केथलिक धोरोमनि माने दौरि जानो हाबाय आरो ओमफ्राय साब्रैना सातजना जन सिस्टारफोरबो दं ओमफ्राय बे न'खरनिफ्राय आरो फिसौलायाबो दौरि जाबावबाय फिसौलायाबो फिसाला आरो फिसौला नंगौ बेबायदि आङो मा जास्ट बिगिनिंल'मोन ओमफ्राय बेनो लाखि आरो आलफ्रेदखौबो लोगो मोनदों बेनिफ्राय जगाजग दिनैसिम जगाजग बेबायदि आरो मोजां मोनबाय आं दहाय खोथानाय बायदि लोगो मोनलायफैबावबाय आरोबाव नैबे बनगाव गामियाव बाक्सानि बनगाव साहा बागानबो दं गामिनि साहा बागान गामियैनो बेरायफैब्ला जों बे न'खराव थांफैदों खेबसे बे दैजिमा दारागाव बेरायहैब्ला दुगैहैदोंमोन बेबायदि आरो फार्स्ट मोनजेननाय आरो रायलायनाय जानाय बे जायगायानो बेबायदि दा एसे जानायसै मानायसै बा थांफिननायसै बेबायदि आरो दा जानाया सफैजेनबाय नैबे जाहैबाय अमा बेदर नै माखौ आन्दायखो नै मा दं बाबु मा दं ओमफ्राय गाइखेर दै आच्छा गाइखेर दाखा ना माथो गाइखेर दाखा ओमफ्राय मिस्टि दै होमब्ला गोसो होनानै जानायसै माने स्पेसियेल सारादुलाबो बिराद स्पेसियेल गिदिर हाबाफारि सबसे स्पेसियेल बुस्थुआ बे नै फान्थाव बाथोन रानग्रा मोजां मानसिलै इयो एसे हरा जाबायलै जाबायला बेबा मा लाबोबावखोलै नै बुंजोब्बाय नै जायगानो लाइफआव बयनिफ्राय देरसिन सारादु जानाया बेनो जाहैबाय ब्रादार नैबे नै फादारनि फंबाय सिगांनि भिडिअआवहाय सोरबा सिगांनिफ्राय नायोमोनला सिनायगोन आरोखि बे आदा फुजेनखौ जों बयबा दुगैलाबायहैलायदोंमोन बे समाव फिसा मोना चेनेला बारा खेल गैया मानसिफ्रा ओमफ्राय सारादुआ जाहैबाय नैबे आदामोननि बिफानि बेबायदि ओमफ्राय जादिनि आदा दे हामबायसै लिंहरनायनि थाखाय लास्ट माखौ खोथाजेननाय नै नायनानै सिनायदो फान्थाव बाथोन सालाद बोरमा बेदर लाब्रा ना अमा बेदर ओमफ्राय बे मामोनलाय थास' दानो मिस्थि जानायसै नै मिस्थियाबो जा गिदिरखा बा जोङो बिराद मोजां जानानै फैबाय ओमफ्राय दा एसे बार जालांगोन माने खाथियावहाय साहा बागान दङ जाहैबाय दा साहा बागानखौहाय नायनानै थांनोसै मोनफैबाय जों नै साहा बागान बनगावनि साहा बागान ग्रिन जोंनिजों साहा गैया नालाय जों बिदि साहा बागानफोरखौ एसे नायनो मोजां मोनो वाव beautiful very wow nice place बिराद मोजां दा बेयाव गोरलैसै ने मा दंफां बियो ओमफ्राय नैबे ओंखारबाय एसे ओमफ्राय बार जाबाय बहाय दसे ओंखाम थोनो जानानैहाय ओमफ्राय साहा बागानाथ' दाबायदियाव बिराद मोजां रोदोमोनै माथो जों बारा नलेज गैया साहानि बादैहाय जोंनि साइडआवहाय एखेबारे साहा बिफां गैथारा नालाय लोंनायावबा दङ जों लोङो बिराद लोङो साहा